खुलुमबाय फरायसाफोर फिन खेबसेबाव नोंसोरखौ आंनि बे भिडिअआवहाय बरायनाय जाबाय। दायो नोंसोरो स्क्रिनाव जा कुइसन नुनो मोनदों बे कुइसनखौबो आङो जोंनि क्लास 10 नि सानखान्थि आयदानि सोंनाय बिदां 2.3 निफ्राय लानाय जादों आरो बियो 2.3 सोंनाय बिदांनि 2 नम्बर कुइसन। दिनैनि भिडिअआवहाय बे 2 नम्बरनि कुइसनखौनो सल्भ खालामनो नाजानाय जागोन। आसा खालामो नोंसोरो जोबनायसिम नायगोन आरो नायनानै माबा सोलोंनो हागोन। थेवब्लाबो जुदि माबाफोर सोंनांगौ आरो बुजिनांगौ थायोब्ला प्लिज अननानै कमेन्ट खालामनानै सोंहरबानो जाबाय। ओके तो बिदिब्ला फै क्वेश्चन नंबर 1 को सल्व खालामनो नाजानोसै। क्वेश्चन नंबर 1 सल्यूशन। तो सल्व खालामनायनि सिगांनो क्वेश्चनखौ फरायना लानाया मोजां। बां बिदाब 6x to the power 4 plus 11x cube minus 7x square minus 15x minus 50 खौ गुबुन बां बिदाब 3x plus 7 जों राननायाव रानखोन्दाखौ -15 मोनबाय। रानगासैखौ दिहुन। रानगासै होनना बुंनाय लोगो लोगो जोङो q of x होनना बुङो। तो q of x खौ दिहुननो होदों। तो कुइसन बायदिब्ला बे जाबाय जोंहा मा p of x, बे जाबाय जोंहा g of x आरो बे -15 जाबाय जोंहा मा r of x। तो जों माखौ दिहुननांगौ q of x खौ दिहुननांगौ। तो आसा खालामो नोंसोर कुइसनखौ बुजि मोनखाथारबाय। तो बिदिब्ला जों मा लिरनो हायोसै सल्यूशन गिवन। बेवहाय होनाय दङ जोंहा मा p of x is equal to 6x to the power 4 plus 11x cube minus 7x square minus 15x minus 50। ओके आरो जोंहा g of x होनाय दङ जोंहा बेसेबां 3x plus 7 आरो r of x होनाय दङ जोंहा मा -15। तो दिहुननांगौ मा जोङो q of x दिहुननांगौ। ओके तो बेनिखायनो जेहेतु जोंहा p of x, g of x, r of x आरो q of x दङ तो जोङो मोनसे फर्मुला बाहायगोन। बेनिखायनो जायखौ नोंसोर बयबो मिथिखायो बे जाबाय जोंहा मा p of x equal to g of x into q of x plus r of x। तो p of x equal to g of x into q of x plus r of x बे फर्मुलाखौ जोङो बाहायगोन। ओके तो therefore जों मिथिगौदि जोङो p of x equal to g of x into q of x plus r of x। ओके तो जों माखौ दिहुननांगौ q of x खौ दिहुननांगौ। ओके तो जों बिदिब्ला बे r of x खौबो बिथिं लांनांगोन, बे समान सिननि बिथिं लांनांगोन आरो बे g of x खौबो बिथिं लांनांगोन नङा होमबा? अब्लासो जोंहा q of x आ हारसिं जागोन। ओके आसा खालामो नोंसोर बुजि मोनदों। तो दिस इमप्लाइ p of x r of x खौ लांनाय लोगो लोगो मा जागोन माइनास r of x इक्वल टू मा जागोन सरि बेयाव सानजा इक्वल टू दे इक्वल टू g of x into q of x। ओके तो दानिया g of x खौ लांबा मा जागोन g of x खौ लांनाय लोगो लोगो बेनो गासै बिदाबखौ रानफायगोन। ओके तो बेयो जाबाय जोंहा मेथ्सनि नियम। तो p of x minus r of x divided by g of x equal to q of x। ओके तो जों मानखिनाखौ बेवहाय ग्रोब ग्रोब फज'ना होगोन। ओके तो p of x नि मान फज'गोन, g of x नि मान फज'गोन, r of x नि मान फज'गोन आरो बेखौ जोङो समाधान खालामोब्लानो g मोनगोन। बेनो जाबाय जोंहा मा q of x नि मान। ओके तो नोजोर हो p of x नि माना बेसेबां जोंहा 6x to the power 4 plus 11x cube minus 7x square minus 15x minus 50 आरो नैबे माइनासआ जोंहा माइनास आरो जोंहा r of x आ मा माइनास 15। ओके तो इक्वल टू q of x सिङाव जोंहा g of x आ बेसेबां दङ जोंहा 3x plus 7। ओके आसा खालामो नोंसोर बुजि मोनदों। तो दिस इमप्लाइ बेखौ सिफायग्रोनि जोंहा 6x to the power 4 plus 11x cube minus 7x square minus 15x minus 50 minus plus plus 15। ओके इक्वल टू जोंहा q of x सिङाव जोंहा 3x plus 7। दिस इमप्लाइ जों मा मोनगोन 6x to the power 4 plus 11x cube minus 7x square minus 15x plus minus गिदिर minus 35 सिङाव जोंहा 3x plus 7 इक्वल टू जोंहा q of
x तो सिम्पली जों मा नुनो मोनखो दायो नैबे मोनसे बां बिदाबखौ जुदि नैबे मोनसे बां बिदाबजों रानो अब्लानो जों माखौ मोनगोन q of x खौ मोनगोन तो बिदिब्ला फै जों राननो नाजानोसै तो राननाया जोंहा मिथिखायो therefore 6x to the power 4 plus 11x cube minus 7x square minus 15x minus 35 रानग्राया जोंहा 3x plus 7 तो राननायखौ सोलोंखाबाय आसा खालामो गोरलैयै हमनो हागोन मा थांगोन जोंहा 2x cube थांगोन अब्लानिया plus 6x to the power 4 जागोन plus automatic minus जागोन ओके 7 into 2 14 14x cube जागोन मोननैबो plus to plus plus automatic minus ओके बेखिनिया जोंहा 0 जाखाबाय तो बे मोनसेया प्लास माइनास गिदिर तो minus 3x cube जागोन minus 7x square minus 15x minus 35 ओके तो जोंनो minus 3x cube नांगौ तो minus मा फैगोन जोंहा x square नांगोन अब्लानिया मा जागोन minus 3x cube जागोन minus automatic plus तो 7x square plus minus automatic plus ओके बेबो जोंहा 0 जासिगोन बेबो जोंहा 0 जासिगोन थालांगोन जोंहा minus 15x minus 38 थालांगोन ओके बेनिफ्राय मा नांगोन जोंनो minus 15x नांगोन तो minus 5 अब्लानिया मा जागोन minus 15x minus automatic plus 7 into 5 35 plus minus automatic plus ओके तो automatic जोंहा बेबो 0 थामहिनबा गथे 0 तो जों नुबाय मा राननायाव मा नुखो जोङो रानगासिखौ मा मोनखो जोङो बेखौ मोनबाय थामहिनबा बेजों बेखौ राननायाव मा मोनखो बेखौ मोनबाय तो बेनिखायनो q of x नि माना मा जागोन therefore 2x cube minus x square minus 5 equal to मा जागोन q of x तो बेबायदिनो जों माखौ मोनखो q of x खौ मोनबाय आसा खालामो नोंसोरो बुजिनो हादों हमनो हादों थेवबाबो जुदि माबाफोर सोंनांगौ आरो बुजिनांगौ थाबायब्ला अनलाइन प्लेस कमेन्ट खालामबानो जाबाय आरो मोनसे इन्टारेस्टिं खोथा नै जे फर्मुलाखौ बाहायदो p of x equal to g of x into q of x plus r of x होनना बुङो बेखौ बुङो जोङो मा राननाय बिमाफारि होनना बुङो तो राननाय बिमाफारि होनना बुङो ओके तो मालाबा एग्जामफोराव फैयो राननाय बिमाफारिया मा तो बेखौ नोंसोरो चैप्टार 2 नि सुंदबाव नायब्ला नुनो मोनगोन ओके तो दानिया क्वेश्चन नंबर 2 जायखौ जों सल्व खालामगोन दानिया तो क्वेश्चन नंबर 2 सल्यूशन खालामनायनि सिगाङावनो क्वेश्चनखौ खेबसे मोजां फरायनाया दरकार मोनसे बां बिदाबखौ x square minus 2 जों राननायाव रानगासिखौ x square plus 5x minus 2 आरो रानखोन्दाखौ minus x plus 14 मोनबाय बां बिदाबखौ दिहुन माजों रानदों बेजों रानदों रानग्राखौ मा होनना बुङो जोङो g of x होनना बुङो रानगासिखौ मा मोनदों होनना बुंदों नैखौ मोनदों होनना बुंदों रानगासि माने मा q of x रानखोन्दाखौ माखौ मोनदों होनना बुंदों नैखौ मोनदों होनना बुंदों मा बुङो जों बेखौ r of x तो g of x q of x आरो r of x दङ तो मा गैया p of x गैया तो सिदा सिदि खोथा जों बेवहाय p of x खौ दिहुननो नांगौ आसा खालामो नोंसोर कुइसनखौ बुजि मोनबाय तो जोङो दा बावसो बाहायनाय फर्मुलाखौनो बेयावबो बाहायबावगोन तो जोबोद गोरलै फै सलुशनखौ नायलांबाय था तो गिवन मा होनो दङ जोंहा g of x नाय दङ जोंहा बेसेबां x square minus 2 ओमफ्राय q of x नाय दङ जोंहा बेसेबां x square plus 5x minus 2 ओके ओमफ्राय r of x नाय दङ जोंहा बेसेबां minus x plus 14 तो दिहुननांगौ माखौ p of x equal to what ओके तो सिंपल therefore जों मिथिगौदि जों मा मिथिगौ p of x equal to g of x into q of x plus r of x ओके तो सिंपल बारा टान नङा बे मोनसे आरो गोरलैबावसो तो p of x equal to g of x नि माना बेसेबां g of x नि माना बेसेबां जोंहा नैया बेसेबां x square minus 2 ओके into q of x नि माना बेसेबां नैया बेसेबां x square plus 5x minus 2 plus r of x नि माना बेसेबां minus x plus 14 ओके तो सिंपल जों बेवहाय सानजाबनाय नेमफोरखौनो बाहायगोन तो p of x तो जोङो बेवहाय
मा खालामगोन बेवहाय मा खालामगोन थ' बियो सिम्पल मा जाना दङ a प्लास b इनटु c प्लास d प्लास e बायदि जाना दङ थ' बेयाव जों मा खालामोमोन बेयाव खालामगोन जों a इनटु c बिनि उनाव a इनटु d बिनि उनाव a इनटु e बिनि उनावसो b इनटु c बिनि उनाव b इनटु d बिनि उनाव b इनटु e खालामो बे जाबाय जोंनि मेथ्सनि नियम थ' जों बेयावबो बेखौनो खालामगोन थ' फार्स्टआव x स्क्वायर इनटु x स्क्वायर बे x स्क्वायराबो प्लास बे x स्क्वायराबो प्लास थ' इकुवेल टु प्लास x टु द पावार 4 ओके बिनि उनाव x स्क्वायर इनटु 5x बे x स्क्वायराबो प्लास आरो बे 5x आबो प्लास थ' प्लास मा जागोन 5x क्यूब ओके x स्क्वायर इनटु x क्यूब आरो 5 दं 5x क्यूब दानिया x स्क्वायर इनटु 2 थ' बे x स्क्वायर प्लास बे मोनसेया माइनास प्लास माइनास माइनास 2x स्क्वायर ओके आसा खालामो नोंसोरो बुजि मोनदों ओके बेयावबो जुदि माबाफोर सोंनो गोनां थायोबा प्लिज अननानै कमेन्ट खालामना होबानो जाबाय दानिया 2 इनटु x स्क्वायर ओके थ' बे 2 आ माइनास बे x स्क्वायर प्लास प्लास माइनास माइनास 2x स्क्वायर बेनि उनाव 2 इनटु 5x बे 2 आ माइनास बियो प्लास प्लास माइनास माइनास 2 इनटु 5 10x बेनिफ्राय 2 इनटु 2 2 इनटु 2 4 बे माइनास बेबो माइनास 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 प्लास माने प्लास 4 ओके बिथिं प्लास ओके बिथिं प्लास सरि बिथिं मा जागोन प्लास से माइनास सानजाबबाथाय माइनास x आरो प्लास से प्लास सानजाबबा प्लास 14 ओके थ' बेखिनिखौ सिफायबा जों जा मोनगोन बेनो जाबाय जोंहा p of x नि मान थ' x टु द पावार 4 ओके बिनि उनाव प्लास 5x क्यूब ओके 5x क्यूब ओके बिनि उनाव माइनास ट्वाइस एक्स स्क्वायर आरो माइनास ट्वाइस एक्स स्क्वायर मोननैबो माइनास माइनास थ' माइनास माइनास मा जागोन प्लास जागोन खिन्थु सिना थालांगोन माइनास थ' माइनास 4x स्क्वायर ओके बिदिनो जोंहा माइनास 10x आरो x मोननैबो माइनास थ' बेखायनो माइनास माइनास प्लास जागोन खिन्थु सिना थालांगोन माइनास माइनास 11x थ' प्लास 4 आरो प्लास 14 मोननैबो प्लास थ' प्लास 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 सिनाबो प्लास फैगोन थ' 4 प्लास 14 18 ओके थ' बिनिफ्राय जों आरो फिसा खालामनो हाला थ' बेनो जाबाय जोंहा फिननाया p of x नि माना जाबाय बेनो आसा खालामो नोंसोर बुजि मोनदों थ' सिम्पोल गोरलै थ' थेंक इउ बिदिनो जोंहा 2.3 आ जोब्बाय नेक्स्टआव जोङो 3.1 निफ्राय जोङो जागायसिगोन एसेनोसै गोजोन्थों